गिबियावनो खुलुमबाय रायजोफोर दिनैनिफ्राय स्टार्ट जाफिनसिगोन जोंनि बिस्वनाथ डिस्ट्रिक्ट बाथौ सिबिसालियावहा आरज दैग्लाम समखाय दोनथ'नाय जादोंमोन मास मोननै जुन जुलाइ आगस्ट दिनै आगस्टनि 11 तारिख दिनैनिफ्राय रेगुलार जाफिनसिगोन आरो आगोलनि बायदि दिनैनि आरज हान्जाया खैलाजुलि बियाबनि आरज हान्जा बिथांमोननि आरजखौ नोंथांमोनखौ एसे देखायलांगोन आरो दिनैनि हाबाफारिखौ नोंथांमोनखौ स्टार्टिंनिफ्राय जोबजासिम एसे देखायनो लांनो नाजागोन ओमफ्राय नै दिउरियाव बिथांमोनहा जगार लागासिनो दङ ओमफ्राय दायो आरज जानो टाइम दंबावो नालाय बेनिखायनो आं दायो थांगासिनो अफिस रुमाव आरो जोंनि गामिनि 10 थाखायै हरनाय रां मन्दिर लुनो थाखाय डिस्ट्रिक्टनि बे फैसा आंनि आखायाव दङमोन नालाय बेखौनो आं अफिस रुमाव होनो फैबाय आरो होफैबाय ओमफ्राय दायो रिसिप्ट दानगासिनो आरो फैसा होबाथाय लगे लगे रिसिप्ट हरखानाय जायो ओमफ्राय आदाया आथिं रिसिप्ट दानगासिनो दङ रिसिप्ट हरगोन आरो दायो ओमफ्राय आलासि मोनफैनाय दङ नालाय आलासिया मोनफैबाय आलासि बिथांमोनहाबो जिरायगासिनो दङ ओमफ्राय रायजोफोर दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो नोंथांमोनखौ एसे
सेन्सासाव नोंथांमोना गिबि बाहागो मोनदों आरो बे गिबि बाहागोआव 7टा गामिनि आरज हानजाया गामिनि रायजो राजाफोरा ज' जानानै जिहेतु नोंथांमोना गोसो गोथारै बाहागो लाफैदों बेनि थाखाय जोङो रोजा रोजा साबायखर बावदों आरो गोजोननायखौबो नोंथांमोननो फोरमायदों मानोना गोबां बार जाबाय सुबुंजों लोगोसे गागि सुबुं होनोब्ला जोंहा सोरखौ बुङो न'खरनि गाहाय बै गाहायजों लोगोसे बै न'खराव साबेसे सोद्रोमाफोर दङ बेखौ मा खालामनांगौ नोंथांमोना नैबे सेन्सासाव दा बावैनो गाव गावनो खालामनानै लानांगोन बेखौ जोंनि दैदेनगिरिफ्रानो थाङै थाङै खालामहैनांगोन बिनि उनाव मा जागोन जिहेतु नोंथाङा नोंथांनि न'खरनि डाटाखौ हरबाय 2027 मायथाइयाव मा जागोन आरो मोनसे गिदिरथार सेन्सास फैगोन बै सेन्सासा मा बेयाव जोङो मोनथामखौ गाहायै नोजोर होनांगोन मोनसेया नोङो मा कास्टनि हमनानै ला जोङो बर'आ मा लिरो एसटिपि जों हायेनाव थानाय मा ट्राइबेल सुबुंफोर बिनि थाखायनो गिबियाव जोङो एसटिपि बेखौ सेलेक्ट खालामनांगोन बिनि उनाव जिहेतु जोङो बर'फ्रा मा रायलायो बर' राव रायलायो बेयाव गोबां माने बर' राव रोङै मानसिफोरबो थानो हागौ बिनि थाखायनो जोङो मा खालामनांगोन बै बिथांमोनाबो जुदियाव बिसोरो न'आव गावसोर सोरबा एसामिस रायलायनो हागौ सोरबा इंलिश रायलायनो हागौ सोरबा हिन्दी रायलायनो हागौ गुबुन गुबुन रायलायनो हागौ नाथाय बै सेन्सासाव जोङो मा खालामनांगोन बर' होननानै बिमानि रावखौ बर' लिरनांगोन आरो नेक्स्टआव मा खालामनांगोन जिहेतु जोङो बेयाव गासिबो बाथौआरि नङा होमबा बैयाव भारत सरकारा बर'नि बाथौ धोरोमनो मोनसे खथा होनो नागिरदों जेरैहाय जोङो बायदि रोखोमनि फर्म फिलआप खालामोब्ला माब्लाबा जोंनि धोरोमखौ जोङो मा लिरो बर'फ्रा गोदो मा लिरोमोन बाथौआरिफ्रा हिन्दु लिरोमोन ब्रह्मफोराबो हिन्दु लिरो गुबुन गुबुन माखासे धोरोमारिफोराबो हिन्दु लिरो माखासे ख्रिस्टान लिरो किन्तु भारत सरकारा मा होदों बर'फोरनोबो मोनसे खथा होदों जायखौ मा होनदों बाथौइज्म नङा होमबा बाथौइज्म होननाय मोनसे खथा जोङो होनो नागिरदों दा बेनि थाखायनो 2027 मायथाइनि जिथु सेन्सास बे सेन्सासाव मा खालामदों जोंखौ नायनो नागिरदों थारैनो बे बुहुमाव बर'फ्रा बेसेबां बै बर'फोरनि गेजेराव साबेसे बर'फोरा बाथौखौ सिबिमारो बोराइ बाथौखौ खुलुमारो बाथौ धोरोमखौ गनायनानै लायो बेखौ मोनसे डाटा नागिरदों जोंहा BDIS नि गेजेरजों जोङो सेन्सास खालामगासिनो गामि गामि न'खर नैबे सारियालि टाउनावबो दा सोलिगासिनो दङ सासे सेंग्रासाया खालामगासिनो दङ होननानै खोनादों मैयानो फैदोंमोन बिथाङा डाटा कालेक्सन खालामगासिनो दङ जोंहा अलरेडि बाथौआरिफ्रा भारत सरकारनो होनांगौ डाटाया जाखाबाय किन्तु जोंना थांखिया जाहैबाय ग्रेटार बड' जुदि सोरबा लिरनो हायोब्ला बाथौइज्मखौ लिरनो हागोन होननानै जोङो बाथौआरिफ्रा बुङाखैब्लाबो बर'नि माखासे माहारियारि आफादफोरा बेखौ खावलायदों जाखाबाय थेवबो माखासे थालांबावदों नामा जायफोरा बाथौखौनो सिबिनानै दङ नङा होमबा बाथौ धोरोमखौनो आंगो साननानै दङ बिथांमोननि गेजेराव सोरबा थालांबावदों नामा नैबेखौ जोङो नायफिनबाय थादों आरो गामि गामि जोंनि एक्सपार्टफोरखौ जोङो हगारहरदों बेखायनो आङो नोंथांमोनखौ खावलायदों बुहुमाव जे बर'फोर दङ बेसेबा गिदिर मुलुग नङा होमबा बे मुलुगाव जे बाथौ धोरोम दं आरो बे बाथौ धोरोमखौ जे बर'फ्रा सिबियो बेखौ जोङो दिन्थिनो थाखाय जोङो बाथौइज्मखौ नैबे सेन्सासाव लिरनांगोन आरो बिनि थाखाय जेब्ला सेन्सासनि एक्सपार्टफोरा फैगोन नोंथांमोननि न'खर न'खर फैनानै नोंसिनि धर्मआ मा होननानै सोङो अब्ला बाथौ लिरहो नोंथांमोना बाथौ लिरहोनांगोन आरो बे फैगोन बोसोराव जागोन आरो बेखौ दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै गुरै खावलायनाय थाबाय हयथ' बेयाव बिहामजोफोरा गुबुन गुबुन धोरोमनिबो जानो हागौ फैनो हागौ बेखौ जाहाथे दुखु दामोन जों गासैबो बर' हिसाबै जों थांनानै थानांगोन आरो जों बिब्दिनो गावनि सिनायथिखौबो होनांगोन नाथाय सोरबाया लिराबा बेखौ दुखु दाहो बाथौआरिफ्राथ' लिरखागोन आरो सोरबा लिरा होनोब्लाबो बिथांखौ जाहाथे दुखु दाहो मानोना भारतआ मोनसे ओरैबायदि सेकुलार हादर माने गावनि गोसो बायदि धोरोम सिबिनो हायो
दा बेखौनो बुंबाय आसा खालामदों जोंनि साननाया जाफुंगोन आरो इसिबां गरमाव जे नोंथांमोना बेयाव लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैबाय आङो धोरोमनि बाथ्राखौ इसिबां बुङासै माथ्र गोदोनि जोंनि समाजनि थासारि बर' समाजनि थासारि गोदोनि जों दानिजों जोङो माब्रैहाय गोरोबलांनांगौ बेखौल' बुंबाय गोरोन्थि जानायखौ निमाहा बिबाय आरो बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय खुलुमबाय